आरो समाजाव गुबुन गुबुन समाज बेरेखा थासारिया जायोब्ला बेफोरो बांसिन फरायसाफोरखौ खहा खालामो। बिनि थाखायनो बहाबा मेला होदलानाय, बहाबा मेलाजों जुवा होदलानाय, बहाबा परिखा समाव बायदिसिना मेला खुंनाय बायदिसिना बेफोरबायदि थासारि लाबोनाया समाजाव जानो नाङा, जों बेखौ फोथायदों। जाहाथे बिनि अनगायै गथ'साफोरखौ फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि गुबुन गुबुन हाबाफारि लानो हायो। बेफोरखौ लानानै समाजाव मोनसे सोदोमस्रि सोरजिनांगौ। आरो बेजों लोगोसे जों मिथिनो मोन्दों जे गोबां फोरोंगिरिफोरखौबो लानानै सरकारनिफ्राय माने फोरोंनायनि अनगायै गुबुन गुबुन खामानियाव लोब्बा खालामनायनि दारै गोबां फरायसालिफ्राव क्लास लानाय गुबुन गुबुन बिथिङाव खथि जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेफोरखौबो सरकारा नोजोर बोनांगौ, जाहाथे क्लास आवार बा क्लास लानाया फरायसाफोरनि थाखाय जेबो खथि जानाङा। फोरोंगिरिफ्रा स्कुल नागारनानै जेरावबो थांनाङै जाहाथे थासारिखौ खालामनांगौ। आरो बेजों लोगोसे जोङो बिमा बिफा दिथागिरि बयखौबो खावलायगोन जे दानि फरायसाफ्रा गोबां रोखोमनि गाज्रि हुदायाव लोब्बा जानो हमबाय। थांखु बिरि सिगारेट, ड्राग्स, जौ, बेफोरो माने दानि समाव बेफोरखौ एरायनो थाखाय फोजोबनो थाखाय जोङो नाजालांनांगोन। मानोना जों हास्थायो फरायसाया गोग्गो देहा लानानै गोग्गो सोलोंथाइ लानांगौ आरो बेजों सुबुं दोननि आंखाल सुफुंनो हानायनि गोहोखौ जोङो फोलोमनो नाजानांगौ। नङाबा जोंनि हारियाव जों दा दावगानो लुबैनाय हारि, जौगानो लुबैनाय हारि आरो बर' बिजोंजों दावगानो मोननाय जोङो मोनसे ट्राइबेल हारि हिसाबै जोङो सुबुं सानखो बांसिन थानाय नर्थ इस्टनि हारि, जाय हारिया जोङो माने रावनिबो खम नङा। दा बेखायनो जोंनि गोहोखौ लानानै जोङो बयनिबो थुलुंगानायजों थाङोबा जोङो गेरेमसा माहारिजों लोगोसे हादोर जौगानायाव बड'लेण्ड बा जोंनि आसामखौ जौगाहोनायाव जों जोबोद मदद खालामनो हागोन। आरो बिनि थाखायनो जों फरायसाफोरखौ खावलायगोन, बिमा बिफा दिथागिरिखौ खावलायगोन, जाहाथे गाज्रि हुदानिफ्राय बयखौबो गोजानाव दोननो नाजानांगौ। जौ, फेग्रा मुवा, थांखु बिरि सिगारेट लोगोसेयै गोबां रोखोमनि समाज बेरेखा हाबाफारिनिफ्रायबो जों गोजानाव थानानै गोग्गो समाज दानायाव गोसो होनांगौ।